खुलुमबाय दिनै 26 डिसेम्बर 2023 मंगलबार खेबसेनो नखरसेनि 4 सुबुंखौ बुथारबाय बिजामादैयानो बुथारबाय महाराष्ट्रनि यावतमालाव सासे 31 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि बिसिखौ गुबुन हौवाजों सिरि सोमोन्दो लाखिदों होननानै सन्देह खालामनानै बिसिखौ बुथारहैदों। लोगोसे बिहाव बिसिनि बिदा आरो बिसिनि फंबायखौबो बुथारदों। बिसिया नांलाय खमलाय खालामनानै न'आव थाहैदोंमोन आरो न'आव थाहैनाय समाव दायनिगिरिया बिसिखौ लायनो थाखाय न'आव थांदोंमोन। नाथाय बे समाव बिसिनि न'खराव गासैबो उन्दुगासिनो दंमोन। बे समावनो बे खाबुखौ लानानै दायनिगिरिया बे जाथायखौ खालामदों आरो जाथायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। बुथार जानायफोरनि मुङा जाबाय रेखा पावार 29 बोसोर बैसोनि, बे जाबाय बिसि, बिहाव पन्डित बनसाले 59 बोसोर बैसोनि, रेखानि बिदा दानेश्वर 33 बोसोर बैसोनि आरो रेखानि फंबाय सुनील बनसाले 24 बोसोर बैसोनि आरो हमजानाय दायनिगिरि बुथारग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय गोविंद पावार। राजस्थाननि अलवाराव सासे 23 बोसोर बैसोनि बिफा बिनि 2 दाननि गथ' गोरलै फिसाजो गथ' बिसोर सानैया न' सिङाव उन्दुबाय थानाय समाव हिटाराव हरखाब अर खामनानै बिफा आरो फिसाजोआ अरजों खामथाब जानानै फाहामसालियाव फाहामथाय लाजाबाय थानाय समाव बिफा आरो फिसा सानैबो जिउ गोमादों। नाथाय बिमाया थैथारासै, बिमाया गोब्राब जोखोम जादों। बे समाव बिमाखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। थैनाय बिफा आरो फिसाजोनि मुङा जाबाय दीपक यादव आरो निशिका। जोखोम जानाय बिसिनि मुङा जाबाय सन्जु यादव 21 बोसोर बैसोनि। ट्राइबेलफोरा बिटिआरआव थानो गियो। बिटिआर गोरोबथाया 6 सिड्युलनि गेजेरजों गोख्रों आयेनजों दाजानायखायनो नन ट्राइबेलफोरा बिटिआरआव थानो गियो होननानै अबिद नार्जारिया बुंदों। झारखन्डनि हाजारीबाग लेक ओनसोलाव सासे 14 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ बार्थडे पार्टी खालामबाय थानाय समाव गावनि लोगो सासेजों फिसा बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव लोगोजों सिखाजों गाग्लोबजानानै बुथारजादों आरो बुथारग्राया जाथायखौ खालामखांनायनि उनाव पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय बिपिन कुमार यादव, नाथाय बुथारजानाय गथ'नि मुंखौ खौराव मख'नाय जायाखै। गामिया अन्देलपारा। मा डिस्ट्रिक्ट? सनितपुर डिस्ट्रिक्ट। बाहाय मा लांनो फैया? बिदिनो हादान सिफायदों होननायखाय फैदोंमोन आंबो। जोंहाबो आइ आफामोना गथ गैया, न'आव थाया, जोंहा बिमाबो सानै बिफाबो सानै जाबाय। नोंखौ सोर लाबोआ बाहाय? आंथ' आमाया लिंहरनायखाय फैदोंमोन आं। नोंनि आमाइनि नामा मा नाम? खनेस्वर होनना बुङो। खनेस्वर मा टाइटेला? सरगियारि जागोन ना। बिफानि नामा मा नाम? बिसानि बिफानि नामखौ आं मिथिला। बियो बहा थायो? माबायाव गोबोरखि सेन्टारथिं। गोबोरखि उल्थापानि एरिया ना चिरां एरिया? चिरां। नोंना मा नाम? शंकर नार्जारी। बिफानि नामा? बेरलां नार्जारी। गामिया मानिकपुर। पोस्ट अफिस? बाटासपुर। पुलिस थाना? ढेकियाजुलि। बेवहाय मा लांफैया नों? आं हादान सिफायदों होननायखाय। हादान सिफायनो फैदों बाहाय। दायो खय बिगासो सिफायगोन नोंसोरो? दा बेखिनियानो। खय बिगासो जागोन बे? बेखौथ' आन्दाज मोना, मिथिया। नोंना मा नाम? आंना राजु मुसाहारि। बिफानि नामा? सिखिरा मुसाहारि। गामिया आं दा हजों थाहैनाया माबामोन आरो हुग्राजुलि एरिया। नोंनि आसलि जायगाखौ खिथा। सनापारा गामि। पोस्ट अफिस हुग्राजुलि। डिस्ट्रिक्ट सनितपुर। पुलिस थाना? ढेकियाजुलि गोलैयो। बाहाय मा लांनो फैया हादान सिफायनो? बेहाय जों माने आं सेमोन हा गैजायखाय जोंहा बिदा फंबाय 7 गोजोन, ओमफ्राय हायाबो गोरान। बे हिसाबै माने 7 गोजोनाव रानबाबो थोलाय लायैखाय जों माने इयाव लाइमुथिनि मानसिफ्रा जोंनि ओरैनो खारनाय नालाय बिसोर माने खोन्थादोंमोन आरो हा गोरानाव माथो जाबावो नोंसोर 7 गोजोन, जोंजों थखादो होनना लिंनायाव माने बे लाइमुथिनि मानसिखौ नों हमना होनो हागोन ना हाया? आं बेखौ दा सिनायो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।